खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गगामुगाव भारतीय एग्र' इक'नमिक रिसार्च सेन्टार बेखेवदों। चिराङाव 8 दाननि गोरबोआव थानाय आइजोनि गोथै सह बोखांदों। डिब्रुगड़आव एसबिआइनि सासे एटिएम गार्डआ गावखौनो गुलि गावनानै जिउ फोजोबनानै लादों। गुवाहाटी पुलिसआ इन्टारस्टेट बाइक खावनाय रेकेटखौ हमदों। मुम्बाइआव गिख्रंथाव सिटि बास जाब्रबथाय। सयगावआव सासे मावथिनि बिखायाव माइरंनि थफ्लाया गोग्लैसोनानै जिउ गोमादों। गवालपारानि सावलिगुरियाव बिकेडब्लिउएसजिनि सिएमआ गोदानै लुफुंजानाय थानसालि बेखेवदों। सन्जय मालहोत्राया आरबिआइनि गभर्नर महरै थिसनजाबाय। मणिपुरनि गंगु जिल्लायाव मबाइल इन्टारनेट सिबिथायनि होबथानायखौ बोखारफिनबाय। त्रिपुरायाव बिएसएफआ 3 बांलादेशीजों लोगोसे सासे नाइजेरियानि सुबुंखौ हमदों। बिटिआरआव 2024-25 इं मायथाइयाव 2 लाखसो अमानि जोलै रानगोन बुंदों राकेश ब्रह्मआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गगामुगनि आईसीएआर आईआरईआईआव भारतीय एग्र' इक'नमिक रिसार्च सेन्टारखौ आबुङै खामानि मावफुंलांनो थाखाय दानानै समबारखालि बेखेवनाय जायो। मिरुनि मन्त्रि दिनेश कुलकार्निया बाहागो लानानै मावख'आरि खान्थिजों बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बिफानारि एबा भारतीय एग्र' इक'नमिक रिसार्च सेन्टारनि नेशनेल लेङाइ आफादगिरि एसके दुबेजों लोगोसे सा 20 आबादारि आरो आईसीएआर बिबुंगोराफ्रा बाहागो लादोंमोन। लेङाइ आफादगिरि एसके दुबेया आपार आसाम सेन्टारनि थाखाय डक्टर मणि बाननखौ चिफ कनभेनर एबा गाहाय लेंथुमगिरि आरो डक्टर राशिद सक्सेनाखौ को-कनभेनर एबा लोगो लेंथुमगिरि मासिनि थाखाय फोसावनानै होयो। जोबथारनायाव सेनियर साइन्टिस्ट अर्पण भौमिकआ साबायखर बावनानै मेलनि हाबाफारिखौ फोजोबो। चिरां जिल्ला बिजनीनि मोनसे फोथारनिफ्राय 8 दाननि गोरबोआव थानाय आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। आमगुरि गामिनिफ्राय मिथिहोजानाय सोमोनांथाव जाथायखौ जिनाहारि खालामनायनि अजद सिखांदों। खौरां मोननाय बायदिब्ला 3 दिसेम्बर खालारखालि बङाइगावनि गंसे सोरखारि नङि देहा फाहामसालियाव आइजोआ रुंसारि जादोंमोन। मख'नो गोनांदि थैनाय आइजोआ बलामगुरि भुरादिया ओनसोलनि जुमायस्रां बसुमतारी मुंनि सासे फरायसालिनि फोरोंगिरिनि न'आव नखरारि हेफाजाबगिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो थैनाय समाव 8 दाननि गोरबोआव दंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव आदिबासि फरायसा आफाद चिरां जिल्ला कमिटिया 7 दिसेम्बर खालारखालि बिजनी पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन, जायनि जाहोनाव गोथै सहखौ जिल्ला मेजिस्ट्रेट आरो सावस्रि फाहामारि रोंग'साफोरनि नुजाथिनायाव जावखांनाय जादोंमोन आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला फोरोंगिरि जुमायस्रां बसुमतारीया आइजोखौ आथोनारि गाग्लोबदोंमन होननानै बुंदों। बे समाव जाथायनि बागै नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। डिब्रुगड़आव एसबिआइनि सासे एटिएम गार्डआ गावखौनो गुलि गावनानै जिउ फोजोबनानै लादों। मख'नो गोनांदि एसबिआइनि एटिएमआव खामानि मावग्रा सासे सिकिउरिटि गार्डआ गावनि सार्भिस राइफलजों गावखौनो गुलि गावनानै जायगायावनो जिउ गोमादोंमोन। थैनाय सुबुंखौ डिब्रुगड़नि गान्धी नगर ओनसोलनि एनाजरी पर्टनि थागिरि जितेन सइकिया होननानै सिनायथि होदों। पुलिस रिपर्ट बायदिब्ला सइकियाया गावखौनो गुलि गावदोंमोन, जायनि थाखाय गोब्राब जोखोम जादोंमोन। गोब्राब जोखोम जानायनि थासारियाव सइकियाखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो फाहामथाय होबाय थानाय समावनो दुखुनांथावै जिउ गोमायो। गुवाहाटी पुलिस स्पेसियेल अपारेशन ग्रुप आरो मेघालय पुलिसनि हेफाजाबाव मोनसे रायजोआरि गारि सिखाव हानजाखौ हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मोनसे सोरसुलुंनि खौरां बायदियै आसामाव 3 बाइक लिफ्टारखौ खानायजों लोगोसे बे अपारेशना जागायदोंमोन। दायनिगिरिफोरखौ धुबरी जिल्लानि मेडिकेल कलेजनि साखाथियाव थानाय जग्राफारनि थागिरि 32 बोसोर बैसोनि मोहम्मद आब्दुल हानिक शेख,
कामरुप सन्तलि आरिखाथिनि 30 बोसोर बैसोनि मोहम्मद रफिक आली आरो बरपेटा जिल्लानि 2 नं सेसरानि थागिरि 27 बोसोर बैसोनि एम जाकिर हुसेन होननानै मिथिहोदों। बेराफारसेथिं गुबुन मोनसे अपारेशनाव भारत बांलादेश सिमानि साखाथियाव आरोबाव 3 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन। दायनिगिरिफोरखौ मेघालयनि सोनाब जयन्तिया हिल्स जिल्लानि दिबरमी आमरिनसं, धुनादारुन मात्रा आरो रिमिकी सुसियाकनि होननानै मिथिहोदों। बे अपारेशननि समाव पुलिसआ मुक्तापुर पुलिस थानानि सिङाव थानाय भारत बांलादेश सिमा साखाथिनि कारखाना गामिनिफ्राय जवाई बाइप'स्टनिफ्राय AS01 FJ 7567 नि गंसे रयेल एनफिल्डजों लोगोसेनो गंथाम खावनाय मटर साइकेलखौ बोखांनो हादोंमोन। बोखांनो हानाय गारिफोरनि अनगायैबो दायनिगिरिफोरनिफ्राय गोबां बिबांनि गारि सिमफायग्रा आगजुफोर जब्द खालामनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मुम्बाइआव समबारनि मोनायाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायनि बागै BMC डिजास्टार कन्ट्रलआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो सा 36 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिहोदों। पुलिसआ बे जाब्रबथायखौ ब्रेक फेल जानायनि सन्देह खालामदों। गारि सालायगिरिनि सिनायथिखौ 50 बोसोर बैसोनि सन्जय मरे होननानै मिथिनाय जादों। बे जाब्रबथायाव थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ कानिज फातिमा आनसारी 55 बोसोर, आवरिन ए शेख 19 बोसोर, अनम शेख 18 बोसोर आरो शिवम काश्यप 18 बोसोर होननानै सिनायथि होदों। सयगाव दारिमिनारि जौगाथाय मिरुआव मोनसे सोमोनांथाव जाथाय, जाय जाथायाव ब्रह्मपुत्र बाय'केम प्राइभेट लिमिटेडनि सासे मावफारियाया गोमोथावै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ गरायमारि साखाथिनि बिहापारा गामिनि शफिकुल इस्लाम होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथाया गंसे ट्राकनिफ्राय माइरंनि थफ्लाफोरखौ बोख्लायगासिनो थानाय समावनो गिलिर माइरंनि थफ्लाया बिनि बिखायाव गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव गोब्राब जखम जानायनि उनाव थैनायखौ गोबानानै लानो गोनां जादोंमोन। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय सावलिबुरि गामियाव BKWSनि अनसुंथाइजों लुफुंजानाय गंसे थानसालिखौ खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया बेखेवनानै होयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारि आरो लोगोसे मावफुं सोद्रोमायाबो बाहागो लाफादोंमोन। बे हाबाफारियावनो BTRनि बायजोनि नेहाथारि बिस्राम नार्जारि मोनाबो बाहागो लाफादों। भारतीय रिजार्भ बेंकनि गभर्नर महरै आथिखालनि रिभिनिउ सेक्रेटारि सन्जय माल्होत्राखौ बोसोरथामनि थाखाय मिरु सोरखारा थिसनथाइ होबाय। 1990 मायथाइनि IAS बेच सन्जय माल्होत्राया गिबियाव राजस्थान केडाराव दंमोन। IIT कानपुरनिफ्राय कम्पिउटार इन्जिनियारिं डिग्री लानाय IAS अफिसार सन्जय माल्होत्राया आमेरिकानि प्रिन्सटन मुलुगसोलोंसालिनिफ्राय पाब्लिक पलिसि आयदायाव मास्टार डिग्रीबो लादोंमोन। 33 बोसोर सम सिबिथाय लामायाव गोबाव सम राङारि बिफानाव सेक्रेटारि महरैबो खामानि मावबोदोंमोन। मणिपुर सरकारा रायजोनि मोनगु जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ अरायथा नङै बन्द खालामनायखौ बोखारफिनबाय। कमिशनार N अशोक कुमारजों फोसावजानाय रायजोनि नखर बिफाननि मोनसे मावख'आरि बिथोनाव बुंनाय बायदिब्ला बे थिरांथाखौ आयेन आरो आब्रुथिनि थासारिखौ नायफिननायनि उनाव लानाय जादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मबाइल इन्टारनेट सिबिथाय बन्द खालामनाय जिल्लाफोरा सोनाब इम्फल, सानजा इम्फल, बिष्णुपुर, तौबाल, काक्सिं, कांपकपि, चुराचान्दपुर, जिरिबाम आरो पेरजाबि जिल्ला। दा बेफोर जिल्लाफोरा आबुं इन्टारनेट सिबिथायफोरखौ मोनफिनबाय। BSFआ त्रिपुरानि दाब दाब जायगानिफ्राय 3 बांलादेशी, सासे नाइजेरियान सुबुंखौ हमनो हादों। आयेन बेरेखायै भारताव हाबफैनायनि दायाव BSFआ बिसोरखौ खादों। अदेबानि बे बिथिङाव लोब्बा गोनां भारतनि सुरत प्रसाद मुंनि सासे खाजाबावदों। नाइजेरियान सुबुंनि सिनायथिखौ 34 बोसोर बैसोनि माक्सेल नेवके होननानै मिथिहोदों। आयेन बेरेखायै भारताव हाबफैनाय 3 बांलादेशीखौ BSFआ दाब दाब जायगानिफ्राय हमनो हादोंमोन होननानै BSFनि सुलुङाव फोरमायथिदों। मसलपुराव BTR सरकारनि एनिमेल हासबेन्ड्रि आरो भेटेनारि बिफाननिफ्राय मुलाम्फागिरिफोरनो अमा जोलै राननानै होदों।
बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव दिनै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिटिआर सोरखारनि एनिमेल हासबेन्ड्रि आरो भेटेनारि बिफाननिफ्राय मुलाम्फागिरिफोरनो अमानि जोलै राननानै होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुलाम्फागिरिफोरनो थांखिनानै बिबुंथि लाखिनायजों लोगोसेनो बिटिआर हालामनि अदालगुरि जिल्लायाव थांनाय बोसोराव अमा फिसिनायनि जोहै 20 कौटिसो रांनि फालांगि जानाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसेनो 2024-2025 इं मायथाइनि गेजेराव बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लाफोराव 2 लाखसो अमानि जोलै राननानै होगोन आरो बेयो दायो सोलिगासिनो दङ होननानै फोरमायदों। ना फिसिग्रा बिफाना ना फिसिग्रा आबादारिफोरनो नानि जोलै राननानै होदों आरो फिसा-फिसौ ना फालांगि खालामनानै जिउ खुंग्रा सुबुंफोरनो आइस बक्स, साइकेल, बाइक राननानै होदों होननानै बुंथियो। बे हाबाफारियावनो लोगोसे मुसलपुर बियाबनि TCLCCनि मासिगिरि मनेश्वर बसुमतारी, जिल्ला भेटेनारि बिफाननि मावख'आरि फ्रिगु भास्कर नाथजों लोगोसेनो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।